दिनै 2026 मायथाइनि 23 जुलाइ दिनै सानसेनि माखासे गोनां खौरांफ्रानो जादों। सेथि रादाबाव दङ हादोरनि मानगोनां गाहाय मन्थ्रि बिथां नरेन्द्र मदि बिथांनि न'नि गाहाय दरखंआव कंग्रेस दोलोनि सुबुंखान्थि गैयै आरो गाज्रि आखु दिन्थिनाया हादोरनि सुबुंखान्थिनि थाखाय मोनसे गिख्रंथाव खैफोद लाबोदों होननानै फोरमायथिदों मन्थ्रि बिस्वजित दैमारि बिथाङा फोरमायथिदों। आं दिनै हादोरनाङैनो हादोरसा बिजेपि मावख'आव कंग्रेस दोलोनि सुबुंखान्थि बेरेखा आखुनि हेंथायै खुंनाय मोनसे सोमावसारनाय हाबाफारियाव बाहागो लानानै हादोरनि सुबुंदारारि बेसेनफोरखौ फोजोबस्रांनायनि खैसार खालामनायखौ सोंखारिदों होनना फोरमायथिदों बिस्वजित दैमारि बिथाङा। मोनसे गोजोनथाव खौरां आसामनि बक्सिं गेलेगिरि अंकुचिता बर' बिथाङा गल्डेन बेल्ट इन्टारनेशनेल बक्सिं टुर्नामेन्ट 2026 मायथाइयाव ब्रन्जनि मेडेलखौ देरहासार जानो हादों। चिरां दादगारि हाथिसार भिसिडिसिनि मासिगिरि अबसालम बसुमतारी बिथांनि बाखनायथाव खामानि। गावनिनो भिसिडिसिनि सिङाव थानाय गामिफोराव दैबाना जानानै हा खुरखानायखौ नायगिदिंनायनि उनाव फिन रायजो राजाफोरनो अननाय होदों मासिगिरि अबसालम बसुमतारी बिथाङा। थांनाय बिटिआर सोरखारनि बड'फा इउएन ब्रह्म सुपार 50 मिशन मेडिकेलनि फिथाइ। बड'फा इउएन ब्रह्म सुपार 50 मिशन मेडिकेलनि जोबथा बेचनि गेजेरजों सा 50नि गेजेराव सा 37 फरायसाफोरा निट आनजादाव उथ्रिसार जानो हादों। बारग' बिटिआरनि सिएम प्रमद बर' बिथाङा ससियेल मिडिया समाजारि बिजोंनि गेजेरजों मिथिहोदों। दिनै धेमाजि सिमोनसाफुरि डेकापामाव धेमाजि जिल्ला आसाम जातीयबादी युब छात्र परिषद आरो डेकापाम ओनसोलनि आफादनि हेफाजाबजों दिनै 3 घन्टा हरताल धरना हाबाफारि लादों। बे धरनानि दाबिफ्रानो जादों फारियै सेथियाव डेकापाम मिनि गुदि सावस्रि मिरुआव सासे अरायथा देहा फाहामगिरि थिसननाय, नैथियाव डेका दैमायाव दैबानानि खुरखानायखौ होबथानाय आरो अरायथा लामा थि खालामनाय, थामथियाव डेकापामाव भेटेरिनारि देहा फाहामसालि गायसननाय आरो ब्रैथियाव डेकापाम रेलवे स्टेशन गायसननाय। इउपिपिएल हान्जानि आफादगिरि प्रमद बर' बिथाङा पार्लियामेन्टआव थानाय गावनि मावख'आव मिरु आबाद आरो आबादारि अनसाय मन्थ्रि शिवराज सिंह चौहानखौ लोगो हमदों आरो बिबि ग्राम जी स्किमनि गेजेरजों जिउ राहाजों सोमोन्दो गोनां इनफ्रास्ट्राक्चार लोगोसे सेरिकालचार आरो कुकुन फिसिनाय खामानिफोरनि थाखाय मुजुरिखौ सोफादेरनो थाखाय मोनसे दाबि गोसोखांनाय गथायदों। बे थांखिया 125 साननि थाखाय प्रि कुकुल फिसिग्राफोरनि थाखाय बेथनारि हेफाजाब होनो थाखाय खावलायदों। बे हाबाफारियावनो बाहागो लादों क'क्राझार लकसभा बियाबनि एमपि जयन्त बसुमतारी बिथां आरो रायजोसभानि एमपि रोंग्रा नार्जारी बिथांमोना। हाउली पुलिस बिफाना 3 साइबार फ्रड खालामग्राखौ हमनो हादों। बिसोरनिफ्राय 4 डेबिट कार्ड, 2 मबाइल फन, आधार कार्ड, पेन कार्ड आरो गुबुन मुवाफोरखौ मोननो हादों। बे बिथिङाव मोनसे केस रेजिस्टार खालामनानै पुलिसआ नायबिजिरदों। चिरां जिल्ला समाज अनसाय बिफान एबा डिपार्टमेन्ट अफ वुमेन एन्ड चाइल्ड डेभेलपमेन्टनि बानजायनायाव चिरां जिल्ला भारत भुटान सिमनानि साखाथियाव थानाय देवस्रि एमइ फरायसालिनि नब्लाङाव मानसि लांखारनाय हिउमेन ट्रेफिकिंनि सायाव मोनसे सांग्रांथियारि हाबाफारि बानजायदों। हाबाफारियाव बेंटल आउटपस्टनि साब इन्सपेक्टर हिमांसि बरा, CWC मेम्बार आशराफुल हक, SSB पार्सनेल आरो चिरां जिल्ला समाज अनसाय बिफाननि गुबुन गुबुन बिबाननि बिबानगिरिफ्रा बाहागो लादों। थांनाय जुनावहाय माने जोंना बिहाराव जे ट्रेफिकिं जादोंमोन 115 युथसे लांखारदों आसामनिफ्राय। बे बुस्थु साफिनायनि उनाव दिनैनि बे आयेननि बेरेखा मानसि लांखारनाय प्रग्रामखौ जादों आरो बे प्रग्रामा अल अभार आसामावनो जादों। जोंनि डाइरेक्टरेट अफ वुमेन एन्ड चाइल्ड डेभेलपमेन्टनिफ्राय बे प्रग्रामखौ लानो थिननायमोन। ओंखायनो दा जोङो थांनाय सप्तायाव पानबारियाव लानाय जाबाय आरो दा बेयाव जिहेतुकि बियो जोंनि इन्ड' भुटान बर्डार देवस्रिया बेवहाय बांसिन ट्रेफिकिं जायो आरो जानानै थांबायबो। रिसेन्टलि देवस्रियावबो जानानै थांबाय। हरनि 1:30 SSB ज' DCPO इउनिट फैनानै एसे फैनानै रायलायफैनाय जादों। थ' बेखिनिखौ नायनानै आरो थांनाय बोसोरावबो बिदिनो ट्रेफिकिं मानसि लांखारनाया जाबाय थायो बे देवस्रि दादगारि एरियायाव जेटिकि बर्डार एरिया। ओंखायनो दा बे प्रग्रामखौ जों बेयाव देवस्रियाव लाफैनाय जादों आरो फैगोन 30 तारिखआवहाय बे मासनि फैगोन 30 तारिखआवहाय जोंना मोनसे कमिटिबो दानाय जागोन। बेबो आसाम गभर्नमेन्टनिफ्रायनो नटिफिकेसन फैनाय माबानि आसाम स्टेट पलिसि फर हिउमेन ट्रेफिकिं एन्ड विच हान्टिंनि थाखाय। स' 30 जुलाइआव डिस्ट्रिक्टआव जों मोनसे कमिटि दागोन आरो बे हिउमेन ट्रेफिकिंनि एगेन्स्टआव। बेखिनिसै।
Human trafficking जानायनि मेन कजफोरखौ मा होननानै सानो मा टाइपनि ट्राफिकिं जागासिनो दं दा ट्राफिकिंआ बांसिन vulnerableखौ नायनो थाङोबा आइजोफ्रा आरो गथ'साफ्रा जायो आरो रिसेन्टलि जानायाबो बे बिहाराव जानायाबो मोनसे फेक्ट्रियाव मावनायनि थाखाय लांदोंमोन बाट गथ'साफोरखौ साख्रि होगोन होननानै लानो थांनायमोन होमबा SSBआ इन्टारफेयर खालामनानै हमनाय जादों बे मोनसे आरो जिहेतुके जोंना भुटान बर्डारा जायो भुटानाव मेरला गथ'साफोर मावनो थाङो बा गथ'सानि बिमा बिफाफोर मावनो थाङो इनकामनि थाखाय इक'नमिकलि उइकार सेक्सना बेयाव माने vulnerable जायो बा थगायनानै लाङो बेबायदि जायो आरो गुबुन गुबुन जायगायाव आइजोफ्राबो लांजायो देहा फाननायनि राहायाव लाङो बेखिनिफोर जायगायाव थांबा एसे आइजोफोरनो खस्थ' जायो ओंखारबोफिननो थाखाय ओंखायनो बेखिनिखौ जों नुनो मोनदों थ' ओंखायनो दा जों बेसिकलि बे बर्डार एरियायाव टारगेट खालामदों आरो डिस्ट्रिक्ट एडमिनिस्ट्रेसननिफ्रायबो होनबाय थानाय जादोंखि एसे गामि गोथौआव थांनानै बेखिनिखौ लाहै ओंखायनो बेफोरबायदिखौ नुनो मोननायखाय जों दा ओरै लानाय जादों आरो चिरां जिल्लायाव फिन आरोबाव बिहामजो खारनाय जाथाय सोमजिदों 1.5 बोसोरनि फिसा हौवाखौ लाना गुबुन हौवाजों खारनायनि सन्देह खालामदों जाहोन गैयालासे फिसायनि न' गारना खारदों रुमा नार्जारिया फिसाय गैयैखौ खाबु लाना गुबुन हौवाजों खारनायनि सन्देह खालामदों बिखुनजोआ जानाया बिदिनो फुङावहाय बे खोथिया फुबाय बिहामजोआ खोथिया फुनानै बियो ओमफ्राय बेलासि 3टा समावहाय बियो आंनाव सोंदों आं थिबखौ आलासि जानो लिंहरदों जोंनि बाबा मामिया लिंहरदों बेबायदि होनबाय ओमफ्राय आं बिदि होननायावहाय आं होनदों थांनो नाङा गाबोनहाय माइ गायनांगौ आं बिदि होननाय जादोंमोन फिसौआ लोमजादोंमोन लोमजानायखाय आं बादा होदों आरो दा थां एफा गोजान थिबखयाव मथरफोर सान्दुं दुंफ्लांबायला गरम जागोन होननानै आं बादा होदोंमोन आरो बे फिसौखौ होननानैहाय जाहाथे बे फिसौखौ जों मोनफिनो आरो जोंनावनो बेबायदि फैनानै थाफैफिनो बिहामजोआ आच्छा आंनि न' खाथिनिनो आदै रनेन नार्जारिनि बिहामजो बियो थांनाय सुक्रुबार बेलासि टाइमाव बियो न'निफ्राय ओंखारबोदों न'निफ्राय ओंखारबोनानै बियो रुनिखाथासिम थांदोंमोननो रुनिखाथानिफ्राय फैफिननानै गावनि बिदानि न'आव हरसे थाहैदों अखानायै फुङाव सुनिबार जाबाय 18 थारिख सुनिबार फुङावनो बियो बाजाराव फैनाय लोगो लोगो सोरजोंबा लोगो हमनानै दस्रायाव थांदों बायदि न'खरनिफ्राय सन्देह खालामदों दा न'खरनिफ्राय बेखौल' लुबैयोदि माने उन्दै गथ'खौ लानानै अबाव थांनो मा खालामहैनो मा जाहैनो नैबेखौ सिन्था खालामनानै दा न'खरनिया खावलायफिनो रायजो राजानियाव जाहाथे जिथुनाखि दा मबाइल नाम्बार होगोन बे मबाइल नाम्बाराव अननानै खोन्थाहरलायोबा मोजां जागोन माने उन्दैया बेमारबो जादों माने मोदोमा थिफुखांनाय जादों बे उन्दैना ओंखायनो सिन्था खालामदों दुखु फोरमायदों न'खरनिफ्राय जाय बिथांमोना बे मानसिखौ लोगो मोनो मबाइलाव होनाय बे निउसाव होनाय मानसिखौ अननानै मबाइल नाम्बाराव खोन्थाहरोब्ला जों मोजां मोनगोन न'खराव दावराव दावसिया एसे एनै जाखायो संसार जानाय बेलायाव जाहाथे बेफोरखौ गोबां बेले बेजे सानालासे फैफिनोब्ला न'खरनिया बोजबफिनगोन होनदों दा बेखायनो आङो खावलायनाया बेनोल' आरो बे टट' ड्राइभारा नुनानैहाय सिनायनानै बियो हाब बिदिथ' जाया माने गावनि लोगोनाव थांनो होननाया सासे हौवाफोरजोंसो लोगो लाहैबाय गारियाव ओमफ्राय दानाथ' नुनानै तुरन्त माने न'आव लाबोफिनो होननानै बुंबाय आरो बेखौ बिहामजोखौ फिसौबो दङ फिसाबो अनथावथाव ओमफ्राय दा बे बुंबाय आरो माने ओरै होनदोंनो हाब टट' ड्राइभारा माने आं नोंखौ न'आव लांफिनसै ओहो आं ओरैहाय थांला न'आव थांला नांगौबा थैबाबो आं थांला होनना बुंनाय जादों थैबाबो थांला होनबाय नालाय होमबालाय बियो ओरै होनबायनो हाब नोङो बेबायदि थाङाबा आंनि नोंफा असेनाव आङो दोनहैनोसै होननानैहाय दा सिमला बागानावहाय बिदानाव दोनहैनाय जादों आरो बिदानाव दोनहैनानै खुनुरुखुम हरसे थाबाय दोननानै हरसे थाबाय ओमफ्राय बेबो जा नुनांगौ रानिखाथायावहाय जा नुदों हौवाजों थांनायखौहाय बे जाथाय जानायखौ गासिबो बेयाव सिमला बागानाव गासिबो फोरमायनानै खोन्थाबोजोबखादोंमोन नाथाय बियो न'नि मानसिफ्रा बारा दायथ' लायाखिसै ओमफ्राय दाना फुङावहाय बाजाराव ओंखारलांबाय मबाइल बानायनो होननानै आरो गावसिनि न'नि मानसि बिबाजैजों थांफाबाय जयैनो थांबाय बेहा थांनानै दाना जेबो सानसु मोनहांमा जाबा दाना मबाइला रायज्लांगासिनोखा नालाय बियो दाना बबेसिम सफैगोन होननानै रायज्लायलांगासिनो आरो नै सानसु मोननोसै होननानै बिदि बुंदों जाहैदों
बिहामजोआ ओमफ्राय दाना